Masana parang ni Jobanivlog to san tam ko fin ke support bobo short mas jo pogban ne mohor na sina per dam ko in five blogs ko pura zagas na lang majabe hane mani interesting kam na chesta khala monang any fry sida sidi ang laba suna per songnai somo so dini yang ni adara ma देखाइनोसै लाय एसेनो बिमा बुरनि ब्लग्स नालाय एसे ओंखाम संनायनिफ्राय लादेरनो मोनाबा सान्थि मोना आरोना सोनाफोर टेन टेने दालि सोनाफोर दालि आरोना ओमफ्राय फिसालाया आलु बाथोन जानोनो बिदा बिनानाव साजों दरफा आलु होफानाय जादों ओमफ्राय ओंखामबो रेडि डाइरेक्ट जाननानै लानोसै दाना माबा दालि संनायखौ देखायनो इन्ट्रेस्ट मोनग्रासो जाबाय आरोना आङो बेलेगखौ देखायनायनिफ्राय नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट लादोंना दालि बिमा आब' दालि बुरै माबा माबि कमेन्ट मोनबाय बिराद इन्ट्रेस्ट मोनो आं येस उफाय गैया दालि आरोना लोगोआव दङ सिन्था गैया बेलाय माथो दाख्लैनो सोरबा कमेन्ट हरनाय फान्थावा मासे जोंखोल होनलायनाया बेनो आरोना बेबो भिटामिननो जाखागोन बेखौ एवगोन आरो आंहा भाजा गथ' माखाया खुनु गेरेन्टि गैया इलायबो दंखायोना सालाद जानोसै एनिफ्राय देख' बेबो दङ सिन्था गैया बेखौबो आंखौ कमेन्ट हरगासिनो आगैमोना आब'मोना बिराद बुट सोमनाय जायो आब'आ बिराद बुट सोमनाय जायो आगैया होननानै येस बे बुस्थुआ बुंनो थाङोबा 12 मासानो थाफैखायो होनना बुंजायो सोमदों मैया बे भाजियावनो होगोन आरो ओमफ्राय बांद्रायखौ जालाबाय थायोबो गबनो सिन्था गैया सब मावला मावना लागोनसै बेनिफ्राय दिनै गाइखेराबो सेरसेलायबावसो आरोना शनिबार दिन माने रबिबाराव होफैयानो माने ओंखायनो हरखाबाय बेखौनो थिनानै लोंनांसिगोन आरो बेनिफ्राय नायदो दिनै आंहा एकदम साफाय जि जोम सान्दुं एथबां गैया अब्लाबो आङो जागोन होननानै सुदों आरोना ओरैबो नायदो भगबान मैयाबो माखासे सुखादों सुनाया मैयानियाथ' दिनै रानगोन सिन्था गैया बायदि मोनबाय आङो बाट दिनैनियाबो बाद दे अब्लाबो सुनानै लागौनो हाबाय आरोना आरो सान्दुं दुंबाबो बिस्राबो आब'मोनाबो बैस्राबो मादैमोनाबो थुमथाम सुगोन ना ओंखायनो बे सान्दुं गैयै जोरोबनायावनो फिसाजो एसे सुबिदा होनायावनो आंहा सुनानै लाग'खाबाय आरोना गथिखे बुंनो थाङोबा बासिया जि गैला आंहा बाट गानबाय थानायाथ' ओंखारबाय थाखायो बे जेबो नंला आंना माने मा सान्दुंजों बारा खोथा गैया मोनाजों बारा खोथा गैया फिसाजोनि मखा होनायजोंसो आरोना मोनाबाबो सुगोन अखा हाबाबो सानसेबा सुनानै दोनखागोन जेब्लाखि रानदोला बे टाइपनिसो आरोना ओमफ्राय फिसाजोनि हेरमेट गोजा आरोना गथ'आ गाना माने बख'नानै लाबाय थायो ओंखायनो बिमायानो बे खानाय जामब्रं जानाया नुजायैनि एसे खोब्बाय आरो ओरै फुरा रेडि आरोना सारायाव सियाव होनांसिगौल' ओमफ्राय नै थाइबेंआबो खावसेल' जानो हाखायो नालाय आंबो फिसालाया दाख्लैनि खावसे दोननायखौबो जायाखै आंहासो मोनायाव जाफिननांदों दे साराय जानखाबाय गाइखेरबो फुदुंखाबाय ओमफ्राय दाख्लै आंनि बोरमा बेदर संनाय आरो मा होनो दावदै संनाय ओंख्रिनिखौ जिंखौल' एरो नामा ओंख्रिखौबो गेजेरनिखौ एरा नामा होननानै सासे आगैना आब'आ कमेन्ट हरदों जा मिनिनो ओंखारदों आंबो जिंनिखौल' ओरै एरफ्ला देखायनाय जाबाय नालाय ओमफ्राय नै बुटखौबो गारलानानै हरखाबाय सुनाफोर अहाया मोननानै बुटखौनो जि बुरजा हरखाबाय आरोना आङो जाखायो नालाय जिहेतु बुद एवनायखौबा फिसालायाबो जायो बासि होनोसै आरोना ओमफ्राय फिसाजो मोना बिराद बाहेरायाव हब्रा गेलेगासिनो दंमोन नालाय ओंखायनो आं भइस होबाय आरोना बेखिनिखौहाय नायदो टमेट' थाइसेखौ बिराद हरलाना होनोसै दसे उनाव आरोना हाफ्ले खालामनानैहाय बे टाइपनि भाजायाव बुट आरो दालियाव तेजपात्ता मा एसे समायनाय मोनो आरो मा एसे गोथाव मोनो आंसो मिन्थिगौ आरोना बिराद समायनाय मोनो आरोना आङो नै समायखाथारोबोलै सोरबा जानो सुखुवा दे बुटखौ खिन्थु आं बिराद मोजां मोनो नायदो एसे गेजेर नङालै नै बेखौबो हरबावनोसैसो आरोना टमेट'खौबो गोखै नङालै बिदि आवबोसो लकेल बादि जानो आरोना थेवबाबो एसे फ्लेभारा फैयो मोजां मोनो आंहा फान्थावजों टमेट'बो गोथाव मोनो खोबहाब एवथानसां दालिखौबो थाव सेरा मोनथानसै ओमफ्राय फिसालायाबो आलु बाथोनखौ एसे आंनिखौबो सारायाव एवहरनोसोलायबावसो आरोना उफाय गैया बेयावनो बिमाया खनायावनो बारा बासन बहनबाय थानाय गैया जायो मोनखाबायानो आंना बे बुटफोरखौ दा बासिनानै जानो होनबा बासिना होनोसै एसे एवनोसै बेनिखौबो मोजाङै सोर आं फिसानि गेलेनानै बे सामब्रामा बेसेबां दङ फवासे दं फवासे थुख्रा खाजोब्बाय नै हा महाराज ओंखाम मानसि फैद' स्कुल गैया दिनै गाबोन 3rd ग्रेड 4th ग्रेड मानि एग्जाम दंबावो होनदों स्कुलाव जागोन नालाय दिनै मा खालामो बन्द' लायबावसै आरो शनिबाराव मालाय दाखालैबा बन्द' जायाखैमोन ना बाबा एग्जामनि सिगाङाव
जेनेबा बोरै बन्द जाखोथाय 12टा जाखाबाय माने रेडि आरो नायदो आचार भाजि सालाद दालिया ओमफ्राय आंना फिसाजोनि थाखाय खुरैयाव लानो हाया माने आङो ओमफ्राय गावहा रेडि बोरो आलुआ नोंना मा दङ आलु खावसे बिदाखौ बिराद अयथासार खालामो ओमफ्राय बिदाया नैबेहाय जाबायना जाजोब बासि बासा गारनाङा फान्थाव फुन्थाव बहुद दामनि बायनायसो बाबा मिन्थिबायना सना जेबो नङा एसे जानाया लब जानानै लादों खिन्थु बासिबायानो नै बिराद गाज्रि दा बासि 4 hours later बेलासि बुलायबाय आरोना बनासजों दखानाव थांसै सनाफोर नायहैनोसैलाय मा लाबोनो हायो आरोना दिवालीनि बनास हाबबायना जाय जों बायदि बे मिन्थिखासिगोन दिवालीनि बनासा जोंनि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट आरोना बनास हाबबाय होनबाथाय एकदम जा फुरथि खिथाहरो आरोना बनास हाबबाय जामिलाय होनहरलायो आंखौ ओरैनो आंहा दाख्लै अफारनि थाखायनो लोखि फुजाखौ जाहैनो हायासै ओंखायनो थाबनो खिथाहरलायो आरोना थांनानै फैगोनसै आरोना रेडि लिलि लाला फैदा एखमबा मा जायोथाय क'क्राझारावबो एकदम SBI फोरनि ATMफ्रा फैसायानो थाया आरोना ओमफ्राय नै एक्सिस बेंकआवसो एख' नांगौ जाबाय एख'आबाथ' खामानिया जाथारनाय नङा फैलायबाय दर्जनाव लांफैबाय दाख्लैनिया मोनबाय गोलाव नायदों चेक खालामदों दाख्लै गुसुं सुनानै हरजानायाथ' सोरनिबारखाय ओमफ्राय जोंनि दखानफ्रानो बन्द' गोजासो आरोना नङाबा आं गानग्रा जोमग्रा दखानावसो थांथारसिगौमोन सफैलायबाय बिमा फिसा जाग्रा लोंग्रा बायदिसिना लानानै आरोना जेबो गैयाबा बे जाग्रा लोंग्राजोंनो खरसा आरोना सनाफोर माथो राहाबाव नै 20 थाखानि सबाय बिमा ओमफ्राय 20 थाखानि जोगोनार सैसे मिनिनानै थैगोन नायदो जोगोनाराबो मा रोखोमनि नै थाइबानिबो जानो समाया होननाय बायदिसो आरोना नायदो बिस्कुट गैलामोन नालाय आरो नै अखानायै फुङाव एखमबा फिथा लायो एखमबा सुजि जायो बेखौनो जाफ्लानानै थानोसै ओमफ्राय नैबेयाव पप दङ आरो दा जानो होननानै लाबोलायबाय आरो पक'रा नुनानै दालिनि पक'रा नुनानै 20 थाखा लानानै फैलायबाय जानायावनो आरोना बिथांनि फैसाया साफा नै आजाव फैबायानो खुरै लानानै जाथानसै ओमफ्राय नै सासेना सादगोन आइ बाबा सिंनि गस्लाखौ खुदो बांद्राय दांखो नुयो ओमफ्राय बे दा माबा नालाय गोदान नालाय टाइट जायो आं थेबनानै होगोन ना बेफोर सिङाव एसे टाइट जानानै दङ बेफोर लुज जाजोबगोन उनाव नैबेयाव लेखा थेखा एसे सोनाय थायो लुज जाजोबगोन गासिबो लेखा सोयोब्रा सुनायाव मोजां दा दांनो आयौ बिजानिखौ दांनो होला आंखौ दाख्लैनि आखाइ गुसुं सुनानै हरजानाया नै आरो सासे नांला दे होनलां दे नों बेखौ हारसिं थेबनो हाया दा गोदानाव आंसो थेबना हरगोन गाबोनफोर बाबा एसे हामनांसिगौ सना जोङो मिथिबाय ओइ नावलाय आरो अमा गोरान नुनानै अमा गोरान लानोसै दे मामि होनबावदोंसोमोन आंखौ होनदों होनाखै लाया बाबा नाङा सना जाथ'रा अमाखौ नायदो जारला ओइ बाबा बोरैबा नुबाय खुथ'दो गोदान खारां खाथां गोदान नुबाय ओमफ्राय आयै बे रुमाव हाबजाथ'ला आरोना आंना नायदो दिनैनि सुनायफ्रा सेस गिसियैनो थाजोब्बाय माने बेफोर रानखाबायानो होनजायो बेथ' रानबायानो ओमफ्राय सान्दुंनि दुंनाय नङा नालाय ओमफ्राय बारा मोजां मोनासै आं लामथ'नोसै बिदिनो ओमफ्राय नै मैयानि आंहा खननांसिगौ गथिके लेथ्रा कापुर गैया सिदोब सिलाबाबो आरोना बे राननो मोन्दों दे बेस्रा मोजां जाबाय खनस्रांजोबनोसै आं दा जाबाय जाथ'बाय ओमफ्राय बनास मोननायजों गांसो लानोसो गोसोमोन आरोना आं आरोबावहाय दाख्लैथ' बिथांनिजों आं बायनाय जायाखै नङा होमबा ओंखायनो एबार बिथांनिजों लानोसै सानदोंमोन आरो फैसा थाबाबो गैयाबाबो बनास होनबाथाय बे इन्ट्रेस्ट मोनफालाबायो आरोना आंहाबो बिथांमोनजों लोगोसे बेनिफ्राय मा होनो लानो नायहैनोबो सानदोंमोन बाट शनिबार जाबायना दिनैहाय नायला एथ'ला नेक्स्टआव नायनोसै सनाफोर लासैनो आरोना आरो अनलाइनाव जासिनायफ्राथ' मेला दङ ओमफ्राय नांथ'ला लायोबाबो माने 450निल' लानो सानदोंमोन माने गोथार गाननो होननानै आरो 400-500नि लानो सानदोंमोन नायनो सानदोंमोन आरो आं ओमफ्राय नांला नायबोनो मोनाखिसै शनिबाराव आरो बहुत खम जायो नालाय दखानफ्राबो बेखिनियानोसै आरो सनाफोर साहा पानि फुदुंनानै लोंसैलाय एसे साहाखौथ' गारनो हाया गाइखेराथ' फुरा सेरसे सफैनानै दंखायो गाबोननिबो बेखौ एसे लोंनांगौ जायफोरा आंनो बेखिनि जाला बुद्रु ब्लगखौनो फरायनो लांबाय सिम्पोल सा जाथारबाय दा दिनैनि ब्लगसा जेबो इन्ट्रेस्टबो बुंनोबो हायाखिसै मानोबो हायाखिसै आङो जा मावदों जाखिनि खालामदों बेखौनो एसे देखायनाय जाबाय जाय मोजां मोनो आगैमोन आबौमोन बिमामोन बिसोर नायलांखायो एसेल' भिउस फैबाबो जेबो नङा एसेखिनियानो आंजों मिनिफायोबा मोजां मोनफायोबा बिराद मोजां मोनो ओमफ्राय सनाफोर सासे आब' बे बाजारावनो अमानि आसार थाइजौनि आसार आरि फानो ओमफ्राय आंनि भिडिअखौ बिराद नायनानै मिनिफाबाय थायो जाहैदों ओमफ्राय आं भिडिअ जे लानो रोङासै माने ओरै फारसेथिं थफ्ला ओरै फारसेथिं फिसाजो बारनायमोन नालाय आङो मबाइलबो हानखानाय जायाखैमोन
सोरबाफोर नांगौबा आंनि कमेन्टआव हर ओमफ्राय आं बिनि भिडिअ नेक्स्टआव जुदि नांगौबा आरोना आं नेक्स्टआव बिनि लकेसनखौ फुरा देखायहैगोन ओमफ्राय आब'खौबो भिडिअ ओंखारोबा देखायनानै होगोन आरोना के नुनानै सिनायथारदोंनो आरोना आब'आ बाबुखौ नुनानैसो सरि दे आब' ओमफ्राय आं नोंनि नामखौसो सोंनानै लानो बावबाय आरोना नाम्बार साम्बारबो जेबो लानाय जायासै आं मिन्थिखायो आब'खौ बेयाव थांबानो लोगो मोनगोन आब'आ आंखौ लोगोबा हामगौ मोनो जाहैदों एखमबा सानथिनाव थांनाय नुयो ओमफ्राय बबेबा बाजारावनो बाजार खालामनाय नुयो खिन्थु लोगो मोनस'ना जाहैदों आंबो बेजोंनो थाङो फैयो गावबा बेस्थ'ना जेखौ नांगौ बेखौल'सो लायनाय जायो नालाय ओंखायनो लोगो मोननाय जायाखै आरोना स' दा बेखिनिखौनो बुंबाय आं आसारखौ सोरनोबा नांगौ कमेन्ट सेक्सनाव गारनानै गालांथार आरोना आं एकदम नेक्स्ट भिडिअआवहाय बा जायखिजाया आगलि भिडिअफ्रावहाय ब्लग्सआव देखायनो सेस्था खालामगोन मोजां थेमा फिसा फिसा दं दामखौबो आं सोंनो रोङाखिसै आरोना सोंहैगोन नोंथांमोननि सिगाङावनो जुदि सोरबाफोर नांगौबा आरोना ओमफ्राय लोगोफोर कालि फुजाया आंना एबार धमाकेदार जासिगोनलाय आरोना बनास हाबनायजों इन्ट्रेस्टिं दावदै खेला एबार गेलेनोसै आङो दाख्लैथ' लोखि फुजायाव एसे गोरबोर जाबायना आंना थांलाय फैलायजोंनो एबार दिवालियाव धमाका आंबो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय